खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउट्युब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ RSS आरो BJPनि खैसारावनो मणिपुराव दिनै बेबायदि थासारिया जादों। बेनिखायनो आसाम आरो भारतनिफ्राय जेब्लासिम RSS आरो BJPखौ बिदाय होआ अब्लासिम मानसिफोरा माब्लाबाबो गोजोनै थांनानै थानो मोननाय नङा। नंगौ, थारैनो बेफोर गोख्रों बाथ्राखौ बुंथिदों आसामनि सासे MLA अखिल गगৈ बिथाङा। जों बयबो मिथिगौ मणिपुराव जानाय हिंसायारि जाथाया दिनैसिमबो जोबनानै थाङाखै। अदेबानि आथिखालावबो गोबां हिंसायारि जाथायफोरा जागासिनो थानायखौ जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुगासिनो दङ। थारैनो मैयाबो बेबायदिनो सानै कुकी हारिनि आइजोफोरखौ मेथाइ हारिनि गोबां दुथां सुबुंफोरा जि खुनानै लंथं खालामना लामायाव सोबानाय जोनाय आरो बायदि बायदि गाज्रि अगेन आखुफोर बाहायनायखौ नुनो मोनदों। मिथिनाय बायदिब्ला बेफोरखौ लानानैनो मैया MLA अखिल गगৈ बिथाङा आसामनि गिबि मन्थ्रिखौ थांखिना सा सानजानि देरसिन राजखान्थि दैदेनगिरिया मानो मणिपुराव थांनानै खौरां लाहैयाखै, गासै सा सानजाखौ सामलायग्रायालाय मानो थासारिखौ सुग्लायहोआखै होनना बायदि बायदि रावजों गोख्रों सोंखारिनायखौबो नुनो मोननाय जादों। लोगोसेनो RSS आरो BJPनि खैसारावनो दिनै मणिपुराव बेबायदि थासारिया जादों। बेनिखायनो आसाम आरो भारतनिफ्राय जेब्लासिम RSS आरो BJPखौ बिदाय होनाय जाया अब्लासिम सुबुंफोरा रावबो गोजोनै थांना थानो मोननाय नङा होननानैबो खौरांगिरिफोरनि गेजेराव गोख्रों रावजों बुंथिनानै होदों मानगोनां MLA अखिल गगৈ बिथाङा। मिरु दुलाराय बर' हारिमु आफाद आरो पदबजरा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि बानजायनायाव पदबजरा जिल्लानि थाखाय काजिगावआव माहारियारि नब्लाङाव बर' हारिनि दोरोङारि दामनाय देनाय, मोसानाय मुसुरनाय आरो खननायखौ लाफानानै 7 साननि थाखाय मावबादा थि खालामनायखौ मैया बेखेवनाय जायो। मख'जाथावदि बे मावबादाखौ फैगौ 27 जुलाइसिम जागोन होननानै मिथिनो मोन्दों। मख'जाथावदि मैयानि बे मावबादा बेखेवनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन मिरु दुलाराय बर' हारिमु आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि बिजितगिरि बसुमतारी बिथाङा। बेजों लोगोसेनो मिरुनि गोबां दैदेनगिरिफोरजों लोगोसे जिल्ला आफादनि गासै दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। बिसोर जौ फाग्ला, मेन्टेलि क्रेक गोनां आरो बारि खनानि सियाल बोराय। नंगौ, बेफोरबायदि गोख्रों रावफोरखौ बुंथिदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया मसुलपुराव खुंजानाय हाबाफारियाव बारग' BLT, इउथ BPF आरो GSPजों लोगोसे गासै सा 700नि बांसिन सोद्रोमाफोरखौ UPPL दोलोआव जयेन जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। नंगौ, थारैनो मैयानि बे हाबाफारियाव बाहागो लानानैनो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा बे बाथ्राखौ मिथिहोदों। लोगोसे बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिबावनाय बायदिब्ला दिनैनि दिनाव जायफोरा दासिमबो BPF खालामदों बिसोरो जौ फाग्ला, मेन्टेलि क्रेक गोनांसो आरो बारि खनानि सियाल बोराय होननाबो गोख्रों रावजों बुंथिना होबावदों। लोगोसे गासै 3800 सेल्फ हेल्प ग्रुपनो फैगौ 23 जुलाइखालि रां सोनानै होनाय जासिगोन होननानैबो बुंथिनानै होबावदों मानगोनां EM बिथाङा। मसुलपुराव UPPL राजखान्थि दोलोनि जयनिं हाबाफारि।
गासै सा 700निबो बांसिन सुबुंफोरा इउपिपिएल राजखान्थि दोलोआव हाबफैदों। आथिखालाव बिसायख'थि गैथ'वाब्लाबो गोबां सुबुंफोरा दानिफ्रायनो गावबागाव राजखान्थि दोलोफोरखौ सायख'नायाव होंगो दोंगो जालायनायखौ जों बयबो नुनो मोनफ्लायबाय थानाय जादों। थारैनो बेबायदिनो मैयाबो आरोबाव आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकार आरो इउपिपिएल राजखान्थि दोलोनि आदर्शखौ मोजां मोननानै बारग' बिएलटि, बिपिएफ आरो जिएसपि राजखान्थि दोलोफोरनिफ्राय गासै सा 700निबो बांसिन सोद्रोमाफ्रा इउपिपिएल राजखान्थि दोलोआव हाबफैनाय जादों होनना मिथिदों। मख'जाथावदि मैयानि बे जयनिं हाबाफारियाव इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि मानगोनां राजु नार्जारि, मावफुं सोद्रोमा डक्टर नीलु स्वर्गियारि, मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मजों लोगोसे गोबां दैदेनगिरिखौबो बाहागो लानाय नुनो मोननाय जादों। आदिबासी वेलफेयार डेभेलपमेन्ट काउन्सिलनि गोदानै बिबान मोननाय मावफुं सोद्रोमाफोरखौ बरायदों। नंगौ, थारैनो दा बावैसो आदिबासी हारिनि गासै हाथियार लाग्रा आफादफोरा खौसेयै गोजोन सावरायलायनायाव ओंखारबोनानै आसाम सरकार आरो भारत सरकारजों जथायै सावरायलायनायनि गेजेरजों मोनसे गोजोननि सान्थि गोरोबथा खालामलायनायखौ मिथिनो मोननाय जादोंमोन, जेराव आदिबासी वेलफेयार डेभेलपमेन्ट काउन्सिलखौ दानानै होनाय जादोंमोन। थारैनो बेबायदिनो मैया क'क्राझार जिल्लायाव गोबां आफादफोरा खौसेयै मोनसे हाबाफारि लानायनि गेजेरजों गाजा गोमजायै गोदानै बिबान मोननाय मावफुं सोद्रोमा बिथांमोनखौ आदिबासी हारिनि मानसिफोरा बरायदों होननानै मिथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। नोंथांमोनहा जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटुब चेनेलाव गोदान फैदोंब्ला नोंथांमोनहा साबस्क्राइब खालामनानै लागोन होनना आसा खालामबाय। स' गोजोन्थों।